ना सारनो नागिरदों जोंहा ना जानो न'आव फै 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 हाय लोगोफोर होन हाय लोगोफोर होन गथ'फ्रा ना जमदों ना मा जादों नों फिथा लावदुम खुगायाव नांलायलायदो सिबिङा ना सारनाय ना सारनो माबायदि मोनो नायनि दे कमल काट ना एवगलांबाय नाया खारबायो नोबो आंनियाव रिजेक्ट दं इलाय खावै ना मोनबाय बाल्थिं आरो मोनबाय दासो मोनदों दे ना सारनाया आगैया गैला ने गैला गुमै ओंखाम संनो लेंहरबाय थांसै ना बाल्थिंखौ लाना होदे नोंसोर दे खोलैगोन माथो आगैयानो आगैया खोलैगोन बाल्थिंखौ खोलैगोन आगैयानो नों हम हाब्रु सिदोजोब्बाय आंखौ ओंखाम संहैनांसिगोन आं थांसै हाब्रु नांजोब्बाय गोलैगोन दे नाया फैदा फ्रेम फैदा फ्रेम बाय आयौ गैयाहाय नायाव लाबो बाल्थिङा ना मोनदो नै बारबाय नै मोनसे फिसानो मा बे टेंगोना ना ओंखाम संग्रोसै आं आयै माइरंखौ 8 थिमि लाबाय आं थोगोन दा 8 थिमि 8 केजि होननाय खोनादों ओइ enggak dah kepra men banyak tikau cing lang deh enggak gerbaman gue dah Philip bisa matam mabri Thailand sih belum mengkata mata. Thailand sih gendang iyo hogar hopin sih dang. Ngapi kanda. Ini. Masih bau. Ayo. Ayo sindal kan yang.
मासे गोरलैसो हगारनोसैलां ओइ थांबाय थोबाय बांद्राय बावबायसो nih kumpulkan merah beखौ दोनसै इयो थैसिगोनदां ने इयो थैसिगोनलै नै इयो Enggak Hai logoफोर next भिडियोआव थाबैनो लोगो मोनफिनगोन भिडियोखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय हा एक्चुअली न'आव फैबाय नालाय न'नि ब्लगफोर नुबाय थागोन आरोना मोसौ लांफैदो आं नै दायो Ay, nagumiyab. Nagumiya. Ma. Ơi, con này đứng đây. Hả? Nó cá thứ rồi rồi. Trả lời đây.